खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो दिनै महालयनि आवथि सावनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय लेटआनो जाबाय 11:30 जाबाय आरो गासिखौबो नोंथांमोनखौ बरायहरनाय जासिहरबाय आरो महालयनि साफ्रोमनोबो हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय खाथियावनो बारा गोजान नङा आरो ओमफ्राय जों जमा लोगो नांना थांनायदो न'नि गोजा बेनिफ्राय दिनैनि बे भिडिअखौ आङो दिनै होनो हायो ना हाया नायनि माने आपल'ड खालामनो हायो ना हाया दिनै हायाबाबो आं गाबोनफोर होगोन आरो ओमफ्राय जेसे हायो एसे आं दिनै होनो माने आपल'ड खालामनो ट्राइ खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था मानसिफोरा बुरजा जाबाय माने खावनै जानांसिगोन गारियाव थोजोबला ओमफ्राय दोनहैग्रोगोन ना मा आथा ना इ रिक्साजोंसो थांनाय जायो मोननोसै मन्दिरा प्लिज इ रिक्सानिफ्राय ओंखारनाय ससे थाबायबानो मोनो जोंनिया नै ब्रह्म मन्दिरा मोनबाय लुइस लामा जिङावनो बेयाव गाहायाव खिस्रि संगासिनो ओइथिं खिस्रि संगासिनो गोजौआव ओमफ्राय माबा खालामो आवथि सावो रेडि जाबायानो सावनो मानसिफ्रा आरो फैबावगोन बुदानो जलायो आवाथि सावनाया गेजेर नांबाय मानसिफोरा दिनै बुहुत बुरजायानो जादों ओंखायनो आं होखांबाय ओमफ्राय बाबुआ दा होगासिनो आं साइडनिफ्राय थानानै माने एसे भिडिअ खालामबाय आरो आवथि सावखांबाय धुङा हाबजोबदो एकदम मेगना मोदै ओंखारजोबना बाहेरायाव एसे माने बार लाफैदो ओमफ्राय बिराद उखैनायबो मोनदो फुङाव बिदि नाथुर नाथुर जानानै आं बारा मोजां जाबोआसै ब्रेकफास्टखौ बेयावबो मोनबाय खोमा मोननाया खिस्रिया ओमफ्राय नायनि र' जुदि जाथ'वाबा एसे माबा मोनसे बायना जानोसै आवथि सावखांनानै साहा थालिर लालमहन होनाय जादों आरो बिनिफ्राय बिथिं हिसाबफोरबो सोलिगासिनो दानिया जोङो जानो होननानै माने फार्स्टआवनो जफायबाय आरो जोङो जागायजेनबाय जानोसै जाखांबाय थांसै दा जाखांग्रोबोना एकदम थानो बादो भिडिअ खालामाखै बेयाव खालामदो एसे एसे खालामदो मानसि नुबा बोरैबा मोनना खालामदो जि सान्दुंआबो गोसाथार माबा दय दायो मोजां जायाखै भिडिअ न' मोनफैनानै दा फेनसिङाव जिरायना दोंबाय थायो सान्दुंआबो बिराद गोसा जाना होबाय दहायथ' फुं टाइमाव एसे दोमैलुलु अखा हागोन बायदिसोमोन बेनिफ्राय जानानै जों फैनाय जादों आरो दसेबो थाथ'वासै जानायाव लास्टाव माने राइस खिर पायस बेनिफ्राय मामोन गल्ला होदोंमोन लास्टाव होदो आरो बेखौ ओमफ्राय बेखिनियानो नोंथांमोननो जिखिनि देखायदो बेनो बिराद गोथाव जाखादो खिस्रिया गोथाव जाखायो बिराद गोथाव खिस्रि जाबाय दिनै माने गोथावआनो जाखाबाय थायो आरो आगोलफोरबो बिदिनो माबा मोनसे आवथि सावबा खिस्रि होखायो ओमफ्राय नोंथांमोना नायनानै माबायसा मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिनो जि हायो देखायबाय आङो दिनै महालयनि आवथि सावनायखौनो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय साननैसोनि उनाव लोगो मोनलायगोन